खुलुमबाय। आंनि गोदान भिडिअआव बयखौबो। बार थिखोना दुमदों दुमदों माबादों, बार थिखोना दामबाय थादों। रायजोनि बेसर थिलियाव बारि दुमनो थाखाय बार थिखोना दानबाय थादों। रायजोनि खामानियाव बाहागो लादों आरो नै खाथि खाला जोंहा लोगोफोर दंजोबो, मानोना गामिनि गासै सोद्रोमा बिथांमोनहाबो। मा जानो हाब, मानो एसे मावबानो जानाय जायोलै। खालि साहा सिंग्रा। खामानि जायालै बिदिखौ दा बेलासियाव मावनाङोबा जानो हाया। फुङावबो मावनानै जायाबा बोरै मावनांगौ? फाग्ला फाग्ला मानसिलै। मावनांगौ नामा? जानानै खामानि जायो, मावनांगौ जायाबा बोलो जायो। फाग्ला फाग्ला मानसि होनबा बेना जाना बोलो जाना मावाबाबो फाग्ला जानांगौ। जायोबा लायनोसै। लायनांगोन आं होनना दानो दा एसे माबावलाय। बारि खुन्थिया लाबाय, बेसर थिलियाव लांनोसै बेरा होनो, लोगोफोरनो बेरा दुमनायाव हैनोसै। थिखोनाखौ थिखोबाय, बारि दुमबाय थादों। जोंनिया बेसर थिलिनि बारि, लोगोफ्रा नै बारि दुमबाय थादों। बारि दुमबाय थादों, बेसर थिलिनि बारि। आंजों लोगोसे जोंहा दङ नै बिथाङानो जोंनि गामिनि गामि गोरा बिथां। जोङो दा बेसर थिलियावनो दंफैयो। बिथाङानो बेसर थिलिनि जे खामानि बेखौ दैदेनगासिनो दङ। ओमफ्राय नोंथाङा एसे बुंनानै होदो, जोंना बेसर थिलिया खय बिगासो जानो हागौ? जोंना बेसर थिलिया 9 बिगा। बिनि गेजेराव माखासे गय बागान दङ, थालिर बागान एसे बानायबाय। बेजों थालिर बागान आरो बेसर थिलिजों 15 बिगानि खाथियाव दङ, एसेल' खम। ओरैनो दा बे आरो जोंनि रायजोनि खामानिया दा बे सोलिगासिनो दङ। दा बेखौ जों खेथि खालामनानै रायजोआवनो सुखान आबाद बानायनानै जोङो राङारि खामायनाय जायो रायजोआव। रायजोनि बे जे बेसर फोनाय ओमफ्राय थालिर बागान गय बागान बेजों मोजां जायोबाथ' रायजोनि बे फान्ड बा रायजोनि बे सम्पथिया निसय बांगोन नङा होमबा? मोजाङै ओमफ्राय बेखौ जोङो बे फैसाजोंनो रायजोखौ मोजाङै सामलायनो हागोन। बेखौ एसे बुंना होदो। जोङो माबानि सहाय जाथावथाव। आरो माइबोथ' गायदों? माइ गायदों, माइयाबो जोसा माइ गायदों। खय बिगासो जागोन बेखौबो? 6 बिगा दङ। देग्लाय मोनगोन जोङो, बोसोरफ्रामबो गायो माइखौबो गायनाया। देग्लाय एसे साबसिन जादों। जोङो 40 मनसो मोननो हागौ 6 बिगाजों। 6 बिगाजों? औ, जोसा माइखौ। जोसा माइखौ। औ, आरो बेसरबो थाखाबाय? बेसरबो थाबाय। दा बेजोंनो जों रायजोखौ बेजोंनो सामलायो आरो बेजोंनो रायजोनि जाखिनि मावनांगौ हाबा बेखौ जों मावो। जौगानायनि थाखाय जोङो डेभेलपमेन्टनि थाखाय जों बेखौ मावो। दा बे आरो होमबा बेखिनिखौ खिन्थानानै होनायनि थाखाय बे समाव नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय, साबायखर थाबाय। ओरैहाय खोमसि नुथारला। बै नुहुरनायानो, भिडिअआव नुहुरनायानो जोंनि गामिनि गय बागान गायनाय, फोथाराव गायनानै दोनदों बे गय बागानखौ। गोदो फोथारमोन, मोसौ खानो बोरमा खानो बेबादि फोथार नांगौखाय बे फोथार हिसाबै दङमोन। बेवहायनो गामिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना गामिनि जे इक'न'मिक डेभेलपमेन्टनि थाखाय बेवहाय गय गायबाय। आरो गयखौ फोथांनांगौनि बेलायाव दा थालिरबो गायना होदों। थालिरा मोजाङानो जाबायानो, आरो थालिरजों लोगोसे गयाबो एफा एफायैनो। इमप्रुभ जाबोगासिनो दङ बा ग्रथ जाबोगासिनो दङ। निस्सय आसा खालामजायो इन फिउचार बे गया मोजां जाहैगोन आरो बेजोंनो रायजो राजानि जे इक'नमिक डेभेलपमेन्ट बियो निस्सय फैगोन होननानै आं सानो। बेखौनो आं दा लोगोफोरनो भिडिअआव देखायनानै होबाय। बेनो जोंनि गामिनि गय बागान आरो थालिर बागान होनोबाबो बांद्राय बुंनाय जाला। थालिरा जिहेथु दंफायो गयखौ फोथांनो थाखाय, दा बे हिसाबै गयबो दङ आरो थालिराबो दंफायो। भिडिअआव देखायबाय लोगोफोरनो।